Hello Festival songle bosibani dolbu omahai haino siyakan singani mata siki singo obishoy proshno kaigais uttor mano bothik oronigo Hello Festival khaijabone engkana जों हालक कायसा आं फैलाव साइथाका जों बमा मासानि बुसा आसुल अरनिया सुदु हालक फेस्टिवल ओ कायसा नां सामानिया जे कोनो दफाव थांनाके ओ कक सावो कय दफा सबाय निमन्त्रण जाफोरखौ आं ओ कक सावो नवाटी आरो बैसाजाफोर ओ कक सावो जों त्रिपुरी जाति जों त्रिपुरासा कारण सिनि त्रिपुरी जाति बिसियाव जारा शिक्षित अखे tong फाइनाय एवं तंनाय बर आगेफोरनो मैथ खायथा एवं खायनि बादा कारण चिनि त्रिपुर राजा सैसे चिनि त्रिपुरा त्रिपुरी हि जों साइक्लं थांजावो आर पायथा चिनि हास्टेनि महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुर बबु थियाको सिगां साइक्लं थांका त्रिपुरी जाति हि अथच चिनि त्रिपुरा जातिनि जारा शिक्षित समाजाव जे त्रिपुरी जाति हमनपुर रहिना मालिया ओ कारणे जों चिनि दफा यानि दबाय जों पदे पर जाति हय जों नंगा फायखा अमहाय हानिबावनो चिनि जातिनो चिनि जे आगिनि इतिहास ऐतिह्य रखा खायनि हिके चिनि जे समाजनि रीति नीति कृष्टि संस्कृति बनमोदजों रहिमाति सानाय आगिनि जे ऐतिह्य इतिहास नबो जों रुपमाति खालायनाय रुपक्ति खालाय माता कारण त्रिपुराव एक समय ता दंमोनि त्रिपुराव तमाथाव आइगे दंमोनि बतनो जों सिजागोन नांनाय जों त्रिपुरिसा 5000 बोसोर सिगां जों दङ बुकु बैसामाय बङिया प्रमाण नांनाय हानिबानो ऐतिह्य रखा इतिहास जों चिनि बिसि मातय फैनो आ चिनि कृष्टि संस्कृति तमचा मनो जों या काया मा खायनाय मनो दिसै मातलांनाय जेमन चिनि हदानि गलिया डान्स ब परम्परा जों हागनि चलै फैयो बनो जों किबि कुनु दिनि चौया 500 बोसोर सिगां चिनि हदा दङ आरो बिसियो जों हदा दंफोरनो सिकिरिटि राजामानिखिनि महाराजा राजदर मानिकखौ जों सिकिरिटि राजावो दा 1429 बोसोर दाबो काय दङ अमहाय अमायनो जों किन्तु रक्षा माखायनाय अनेक बड़ प्रश्न खायो चिनि थाने 500 बोसोर हदा खाय जों ताले 429 बोसोर उंलां अमहाय आव चिनि जे कास्टमनि ल चिनि जे रायदा चिनि जत त्रिपुरा सानि जात जात रायदा दंमोनि और रायदा जों आगेबो चलै फैयो 500 बोसोर सिगां चिनि कास्टमनि जे रायदा जे कास्टम बनो जों चलै फैयो अथच संविधान भावे स्वीकृति माला माने 2017 16 सेप्टेम्बर से स्वीकृति माउंके उ स्वीकृति न नोटिस के मात्र 17 18 19 20 चारटा बोसोर सिंखो अम हाइजेने चिनि हदाबो 429 बोसोर दाबो रानिं दं अम हाइजे हानिमावनो हालक फेस्टिवल प्रथम आमोन बादे जाबाय थांका खुवाय कयलानपुरनि बैरागी गामिगो हायफोर दिनै दाबो हास्टेनि महाराज प्रदुत किशोर मानिक बाहादुर आंमालायखा हायफोर जोंना महाराजनो कयबजाक दंमोनि महाराज नों कोनो राजनीति दल बासायाखै चिनि 19 दफानो स्राब मोथां लांगानि बाङै साकथारखैनो जानाय हायफोर आं महाराजनो कय फैमानि किन्तु विशेष एक असुविधा कारणे फानखाना ब कयेक दिन बाई फानखाना ब कांग्रेस सभापति मान पाई माने उर राजबाड़ियाव थांना हाय महाराज प्रदुत आंमालाय फिगा महाराज आंनो न जे कयमानि नों कोनो पार्टीयाव ताथांसिदिहि कोनो राजनीतियाव ताथांसिदिहि हायफोर आं महाराज बडा आं साखा
ang tanga musuya haipane abato toma thangara lahaya bor buano saw আর বজকন কংগ্রেস সভাপতি ইয়াকাই রখানি পরদিনে হঙ্গেন আং মহারাষ্ট্র ধন্যবাদ জানো হকা আনি বনি ফোন নাম্বার নাজা মহারাজ নং জাতিনো মথাঙাই বাঙে ত্রিপুরা সানো মথাঙাই বাঙে যে নং কংগ্রেস সভাপতি পদ দেখাই রমাবাই आं हा हो दावग्रा ताइमा हा हो दानिङै न धन्यवाद जानो हो यां मनो साका बखुब खातम जाखा थैंक यू सेमो सिदे वाइस बाय ओ असबाया महाराष्ट्र तीन बार खेलते से गभर्नमेन्ट दङ चिनि 19 दफा जाति राय अक्रा संनो सासा सालनि राजबारियाव माइजार होय जोंनो ताबुंनि जुगो जों ताके थाङा नांनाय बनो इसा साइखना रदि हियां बनो कयमनि दङ किन्तु ताबुगरा उक आनि कयमुनो ब ताफोनो सामन खायलियाख हानिबाङै जों जदिबो ब खायलियाफोनो जों जत थामसा तिब्रासा जों त्रिपुरी जाति होनो मासु थैख्लायो त्रिपुरी जातिनि मासु थाय बनो अनेक कौरा कबं साइक्लां थां কক সাইখানাই ক্লাইন হংকা অরনিব 2017 সাল চিনি জমাতিয়া হদা যখন এরওয়ান কনফারেন্স ছিল হাবরম শাখা जों যত নতাব ত্রিপুরি জাতিনি जों মাসুইলাই সিনাই অবর চিনি বিশেষ খায়ে জমাতিয়া খরকসা বসকা আন তাবক ত্রিপুরি জাতিনি হংকা আনি জমাতেলে বিয়াং থাংसिनाय बाहायसिम ঠিক বুজিয়া নেবা হংকে সিংমানি বুজিয়া নাংনাय বুজিখানা অল অবশ্যই কারণ কানি से सिगां जारा सानाय दंफोराव जतन साइक्लां थांका त्रिपुरी जाति ब अल चिनि उनि दफानि जाति मुसि त्रिपुरी जाति नाय जानि जा दफानि जानि जा जमातिया काय पेरि अवश्य ब दंनाय अमहाय दंनाय जमातिया दंनाय बसि कौसि उदाहरण दन्याव सिबायखा बांगाली जातिराव अनेक ता बरनि टाइटेल दङ अथसाफोरनि जाति हंके बर बांगाली जाति सिउ अमहाय साइक्लां थांका अवश्य अमहायनि आं 2015 सालाव खत्री समाजसमय कुथुबै 7टा दफानि रायदावबाय मालायबो गप सालायखा जों अनेक बोसोर राजनीति खेलेखा अनेक बुगिलेखा अनेक काहानो जों मन्त्रि बादंलायखा किन्तु त्रिपुरा सानि बाङै केबो सामंतांनाय गैयै जतन माहाय होनो हायब्ला जों सेस गाव जों सालायखा बाहाय चिनि बाङै ता सोबानो जों नेता खालिसिनाय चिनि बाङै त्रिपुरा सानि बाङै सोबानो जों आदं खायसिनाय जतन चिनि 7टा दफानि बुखौ फायका महाराज प्रदुत संसावैनोसो चिनि त्रिपुरा साराव आगक थांनाय बाय जों सामंतांनायसिनाय अमायके जों आफोरसो गप जाब्लाय जा हानिबायनो जों ताबो जतन थासा बुमा कायसेनि बुसा जों बुमा कायसे बुसाया কোনো দিনে অমহাইমায়া কারণ আস্তে ধীরে যেমন আগে কিছু উদাহরণ রাশিয়ানো নি মরা সিং হদা সঙ্গ আগে জমাতিয়ানি দंमोन বিশেষ বুঝাবুঝি কারণে বড় জমাতিয়ানি কাকথাই মরা সিং অরণ जों প্রমাণ मानो যে जों 19 दफा ताबो जेटा दंनाय एक समय जों गामि खुंसा दंमोन जोंनि हदानि कबो दङ ओइदि हासनि कासा कक नकुरिदों नक उ नकुरिदों नक जत 19 दफानि आरो गामि दंमोन किन्तु आस्ते धीरे काप थांमोनि बरे अबस्था होइसि हानिमा होइसों हाहायनो तेइसा कता खाय जतन नेवा समय बिसि तैयै चिनि त्रिपुरा सा 19 दफानो हाहाय तेइसा थामसा खायनि बागै जों जत सामंतां थाइख्लाय चिनि हदा 2003 सालावनो जों अमहायनो वासौयनो चिनि बावगारिया मिशन हि स्कुल खुरावै आरो जत दफानि बर'नो जों ड्रप आउट कोचिं फोरोंफायो अरनिवा रियां परीक्षा मर्स परीक्षा काइपिं परीक्षा कलेज परीक्षा देवबर्मा परीक्षा जों हाखैनो आगिफोरनि जेइ फैयो कारण जों जत थामसा मांसिनाय अमहाय जदि हदानि मानसिदा ओरि हिंके जों आरो ड्रप आउट कोचिं जों रियांनो फोरोंयै दंखोमो काइपिंनो फोरोंयै दंखोमो देवबर्मानो जों फोरोंयै दंखोमो किन्तु चिनि वासं आलका चिनि हदानि वासं आलका हानिमै जों जत दफानो चिनि ड्रप आउट कोचिं जों फोरोंदों एबं फोरोंमा बिसि इसासि जमाजा फार्स्ट
second ke riang prote do power kuchigono jomaita pas riang second hage tak phap phun dong gosun omhai jotoni do phawano omhai manosikota tongoni nangnai omai wangsong nangnai iske jeng busau buskang salo jotono tiripuri jati hi jeng proman romanai ar jeng jotono khabaksega thamsega asogoi jeng tei songdu উপজাতি ট্রাইবেল হংজাং লালিয়া খাইयै সিনি জাতি के ত্রিপুরি জাতি সরকারি ভাবে जों বনো ঘোষণা খাইরে রনি বনে जों চেষ্টা খাইনাय এবং সাফল্যबो जों मोननाय हारिमुयै जों যত थांसा जों बुमा गायसनि बुसा अमाय যত वासगै जों सामं तांलायबायनाय कप जाबायबायनाय कप बिलायबायनाय ও आसानारो अवश्यनो जों बुसकां साला जों जोंनि ত্রিপুরি साहि जों प्रमाण रमाना এবং खाबाक्सा मोननाय ও কক সাवैनो आनि কক किसाजानो मुथाखा आर तेनिनि बिसिबिरि खिपि हालक फेस्टिवलनि पान्दानमु अरन गसैरखा जय बाबुय बेलायखेनो हामबाय त्रिपुरि खरां नाय तंनाय दाखुते बुकुक सोनो सिनि चैनल ताबु बनरक सब्सक्राइब खलाया खंखा के दातिनो सब्सक्राइब खलायदि जतनसे सकां भिडियो नरक नुगना बगै अबनि बगै ता माखने भिडियो नि तलाव नरक नुगो याग्रा फाइ सिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय अबनो क्लिक खलायदि क्लिक खलायमानि लगे लगे न कायसा बेल हाइ खलाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खलायमानि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सेकां नुगाना अबनि बगै बेलाखेनो हामबाय नाय तंदि।